गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटिउब चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे नोंथांमोना जाहाथे बे आंनि इउटिउब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होयो आरो लायो, जाहाथे आं जायखिजाया भिडिअ होयोब्ला नोंथांमोना थाबनो भिडिअ होनायनि खबरखौ मोनो एबा रादाबखौ मोनो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय। बे समावहाय नोंथांमोननि सिगाङाव क'क्राझार नेर्सोन अर्गेनाइजेसनाव ओंखारनाय भेकेन्सिनि सोमोन्दै रादाब लानानै फैबाय। बे भेकेन्सिखौहाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन आरो अफलाइन मोननैजोंबो खालामनो हागोन। ओमफ्राय खालि पस्टआ ओंखारदों मोनसे। बेनि उनावहाय पस्टआ जाबाय IT सापर्ट एन्ड डकुमेन्टेसन अफिसार आन्डार नेर्सोन क'क्राझार। बेनि उनावहाय एप्लाइ खालामगिरि बिजाथिनि क्वालिफिकेसना जानांगोन खमसे खम बेचेलर डिग्रीजों लोगोसे 1 बोसोर एक्सपिरियेन्स इन IT कम्पिउटार हार्डवेयर ससियेल मिडिया। बेनि उनावहाय कम्पिउटार एप्लिकेसनाव मोजां गियान थानाय जानांगोन। बेनि उनावहाय एक्सिलेन्ट कमिउनिकेसन स्किल्स एन्ड इफेक्टिभलि आर्टिकुलेट भार्बेल एन्ड राइटेन एन्ड प्रेजेन्स आइडियास कनसेप्ट टु ए भेराइटि अफ internal and external subject. Problem solving and solution driven mindset, multitasking abilities and work under pressure, adherence to deadline and assured quality output. No experience कम से कम 6 बोसोर progressive experience in IT sector, person having experience of working with website handle खालामनो हानाय, बेनि डिजाइन, भिडिअग्राफि, फट'ग्राफि, एडिटिं, डकुमेन्टेसन will be given preference। बेफोरखौ मावनो हानाय बिजाथिखौ प्रिफेरेन्स होनाय जागोन। ओमफ्राय रुल एन्ड रेसपन्सिबिलिटि जाबाय मेनेज एन्ड अर्गेनाइज अल डिजिटेल डकुमेन्टेसन्स अफ नेर्सोन अर्गेनाइजेसननि गासै खामानि। बेनि उनावहाय डिजिटेल डकुमेन्टेसनखौ अर्गेनाइज आरो सामलायनो हानाय जानांगोन। सापर्ट डिजिटेलि नेर्सोन वर्क टु प्रमोट अर्गेनाइजेसनेल वर्क। बेनि उनावहाय रेगुलार आपडेट अफ नेर्सोन वर्क इन वेब पेज, टुइटार, फेसबुक एन्ड डिफारेन्ट ससियेल मिडिया। नेर्सोन अर्गेनाइजेसननि वेब पेज, टुइटार, फेसबुक आरो डिफारेन्ट ससियेल मिडिया प्लेटफर्माव रेगुलार आपडेट होबाय थानांगोन खामानिया। बेनि उनावहाय बिजाथिनि कन्ट्रेक्ट एग्रीमेन्ट will be provided for 1 year and this will be extended। एग्रिमेन्टआ 1 बोसोरनि थाखाय जागोन आरो सायख'जानाय बिजाथिया मोजां खामानि मावोब्ला, गोसो होनानै मावथारोब्ला बिथांखौ एक्सटेन्ड खालामनानैबो होनाय जागोन। बेनि उनावहाय सेलारिया जाहैबाय 1,80,000निफ्राय 2 लाख पार इनाम। बोसोराव 1,80,000निफ्राय 2 लाख होनाय जागोन। बेनि उनावहाय TA and DA will provide as per organizational policy। TA आरो DA खौहाय अर्गेनाइजेसनेलनि पलिसि बायदि होनाय जागोन। एप्लिकेसन प्रसेसआ जाहैबाय candidate may apply by sending their CV along with a cover letter and relevant documents through email at nerson@gmail.com on or before
31/8/2022 with the subject application for the post of IT support and documentation officer. Apply खालामगिरि बिजाथिया गावनि एप्लिकेशन एबा CV खौहाय 31/08/2022 नि सिगाङावनो दैथायहरनांगोन। अनलाइननि गेजेरजों दैथायहरनांगोन। लोगोसे बिथाङा अफलाइनावबो खालामनो हागोन। अफलाइन खालामोब्ला बिथाङा अफलाइननि एड्रेसानो जाहैबाय गोजोन देरा नेर्सोन केम्पास भिलेज जमयपुरी चंद्रपारा कक्राझार पिन 783370 बे एड्रेसावहाय गावनि अफलाइन खालामनाय बिजाथिफोरा गावनि डकुमेन्ट्स आरो एप्लिकेशनखौहाय CV खौहाय दैथायहरनांगोन। लोगोसे नोंथांमोना बै नेर्सोन अर्गेनाइजेसननि मावखुलियावहाय थांनानै सुलाद लाहैनोबो हागोन। नोंथांमोननिसिम दिनैनि रादाब लाबोनाया बेखिनियानोसै। गोजोन्थों।